दा बे मुलिया सिगाङाव हरबाय थानाय मुलिया औ सिगाङाव हरबाय थानाया गोमोरनानै दं आरो गोमोरबाय दा बै खासेवनि सान्थियाबो गैला ओमफ्राय सिगांनि हरनायाबो गोमोरबाय आरो जोलामोन जाहैबाय दानिया गोदान जालायबाय जो दा बेखौ माने सान्थि खालामनानै हरनांगौ जाहैदों सोमनानै हरनांगौ सोमनानै बोखांदोलाय आरो थोआ बायदिबा आरो दैखौ होनानै आरो सोमबावनो थिनदों आरो बेखौनो फेरेदनानै हरनो थिनदों आरो बेमारा गोदान गोदान सफैबाय फिसा होननानै बेमार आजारखौ बोखारनो थाखाय दा जोखौ गथायना होदों जाहैदों दा बेखौनो हरफिननांगौ जाहैबाय आरो दिनैनिफ्राय हरफिनसिगोन रायजोफोरा औ हरफिनसिगोन हरनाय समावहाय लांफैबा मा मा लाबोफानानै ओमफ्राय बिनि दामफोरा माबायदि जागोन दामखौथ' बन्दबस खानो हाया थिनाखै इसोरा माने गय जरा फाथै जरा थाव सलाय धुपखाथि बेखौ लाबो लां खिन्थु खावगानैल' मोनलांगोन आरो खावगानैल' सिगांनि समाव बेसेबां बोसोरनिफ्राय बेबायदि हरनाय सोलिबाय थादों सिगाङावथ' बोसोरसेयानो जाबाय बेनिफ्राय आरो ओरै आरो माबायदि मुलिखौ हरनाय जायोमोन सिगाङाव बैयो माने खासेवनि मानेकनि सान्थि बेनिफ्राय बेनो मा होनो दानि खालास गुन्द्राया बेनो आरो खालास गुन्द्रा मा बेमारफ्रा हामो हामनायाथ' हामदोंमोन माने फोथायनानै जानांगौ जाहैबाय फोथायनानै लोंनांगौ जानांगौ नानांगौ गासिबो बेबायदि आरो थिननायाव जायगाखौ बुंना होलाय मा जायगा गामि जोंनि गामि ना नांदरबारि सान्थिपुर नांदरबारि डिस्ट्रिक्ट चिरां औ चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय थाना रानिखाथा ओमफ्राय सान्थिपुर माबा मा होनो फस्टाकिया मा बारायाव हरनाय जायो दा बिस्थिबार बारायाव हरखाया अमाबैसा पुर्निमा बाहाय बार जागोन आरो बेलेग दिनाव औ बेलेग दिनाव मोनलांबाय रबिबारावबो मोनलांबाय आरो दा गावसोर हरनो थिननाय हिसाबै दा बेनो आरो दा मुलिया गोदान जो गैला बे सिगांनिया मालाय गोमोरनानै थाबाय